खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ बाजिगुथि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जुथुम्मायाव लोगोसे दिनै थामथि सान। नैबे समाव दान्दिसे समनि उनावनो गेवलां मेला जागायसिगोन। स' बेवहाय जोबोर गोबां सुबुंखौ बेवहाय जुथुमनायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बे बोसोरनि बाजिगुथि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जा लग' जा नेरसोनथि बेयो बेवहाय दङ। नैबे समाव गोबां सुबुंफ्रा बेवहाय मुंख्लंफोरनि थाखाय मान बावदों। लोगोसे जा बिथांमोना बर'नि राव थुनलाइनि थाखाय गावखौनो जिउ बावसोमलांदोंमोन बिथांमोनखौ बेवहाय नैबे समाव मान बावगासिनो दङ। लोगोसे गाहाय सायनासालिथिं नैबे समाव लोब लोब सुबुंखौ गेदारिं जानायखौ समाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। गाहाय सायनासालियाव रोजा रोजा सुबुंफ्रा नैबे समाव जुथुम जाफैदों। लोगोसे नैबे समाव माखासे बर'नि मेहेरगोनां हारिमुवारि मोसानाय बायदिखौ दिन्थिफुंबाय दङ। स' ओरैबायदि दिनै मानसिफोर जुथुम जाफैदों जायाव जों आगान होनो जायगा गैया होननानैबो बुंनांगोन। मानो होनबा एगजिबिसननि साइडथिंबो रोजा रोजा सुबुंफ्रा बेवहाय जुथुम जाफैदों। बेवहाय फारियै मख'नो गोनांदि जोङो बावैसो सिगाङाव नेपालनि बर'फोर, बांलादेशनि बर'फोर, लोगोसे त्रिपुरा बर'फोरखौबो जों लोगो मोनखांबाय। समाव आं दंफैयो नैबे अपेन मार्केटाव। लोगोसे बे अपेन मार्केटाव नैबे समाव रोजा रोजा सुबुंफोरखौ हाबफैनायखौ जों नुनो मोन्दों। नैबे समाव गेवलां मेलाबो सोलिलांगासिनो दङ। लोगोसे बे गेवलां मेलनिनो थोंजों साहाथिंजाय थानाय गोसोखां दिन्थिफुंसालिनि थोंजों सानजाहाथिंजाय बेवहाय गंसे अपेन मार्केटखौ बेवहाय बसायनाय जादों। स' दिनै थामथि सानावनो बेवहाय रोजा रोजा सुबुंफोरखौ हाबफैनाय नुदों। लोगोसे बाजिगुथि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव गेवलां मेलाव गोबां मेहेरगोनां आलासिफ्रा नैबे समाव नुजाथिफैदों।